मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव BKWC आव गोलैनाय जिल्लायाव जोङो मिरु बर' सुबुं जथाय आफादजों जयैनो जोङो जिल्ला आफादखौ दागासिनो। मिरु सुबुं जथाय आफादनि जिल्ला आफादखौ जोङो नगाव जिल्लायाव जागायजेनदोंमोन गिबि खेबनि थाखाय, आरो बेनि उनाव जों हजाय गलाघाट, बेनिफ्राय जोङो मरिगाव, दिनै धेमाजियाव दाबाय। बे आफादखौ दानायनि गुबै थांखि आरो नोजोरा जाहैबाय जे BKWC आव गोलैनाय जिखिनि जिल्ला दङ, बै जिल्लानि सिङाव जोङो खामानि मावगोन। दुलाराय बर' फरायसा आफादजों समान समानै BPCC होननाय बे आफादाबो जयै खामानि मावगोन। आरो बे जिखिनि BKWC आव गोलैनाय बर' गामि दङ, बा बे ओनसोलाव रायजो जानाय बर' आइ आफानि जि गांनाय उखैनाय उसुबिदा सुबिदा, बे मोनफ्रोमबो खोथाफोरखौ लानानै BPCC आ गामि गामि हाबगोन, गामियाव मेल मिटिं खुंगोन, जोंनि समस्याखौ जों बुजिनो नाजागोन। गामि गफायाव हाबनानै जोंनि आइ आफानि जि समस्या दङ बेखौ जों बुजिनो नाजागोन। गामियाव हाबनानै रायजोफोरजों सावरायलायनानै रायजोफोरा जोंखौ जि निर्देश होयो, रायजोफोरा जोंनो जि बिथोन होयो, जों थिग बिदिनो जों खामानिखौ मावलांगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावनो बे आफादा जोनोम मोनदों। आरो बे